खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 5 जुलाइ 2026 मायथाइ एबा 20 आसार दान 1433 मायथाइ रबिबार। गिबियावनो दङ मेष राशि। रबिबारनि बे साना नोंथांनो गोसोआरि गोजोन होगोन। दिनै नोंथाङा थांनाय माखासे साननिफ्राय सोलिबाय थानाय दावराव दावसिनिफ्राय उदां मोनगोन आरो नोंथाङा नखरजों जोबोद मोजां सम मोनगोन। रांखान्थिनि बेलायाव दिनै ओरैनो खरसा खालामनानै दबथायनो गोनां जादों। गोजाम लोगोफोरखौ लोगो हमज्लायनाया गोजाम गोसोखांथि लाबोफिनगोन। आरिमु आरो देंखोजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा माखासे गोदान सोलोंथाइ एबा थुलुंगा मोननो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि फोथायथिखौ थिखिनियाव लांगोन। समाजारि आरो राजखान्थियारि बिथिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि गोहोमा बांगोन आरो नोंथांनि बाथ्राफोरा गोसो होगोन। आजै-आजौनि सम्फथिखौ सामलायनाय एबा न'खौ फोसाबफिननायनि सायाव साननांगौ बाथ्रा जानो हागौ। बिदा-फंबायनि आबुं हेफाजाबा नोंथांखौ नोंथांनि थाबथानाय खामानिफोरखौ फोजोबनायाव मदद होगोन। बेलासि समाव गावनि जिउनि लोगोरिजों गोलाव सम रायज्लायनाया सोमोन्दोखौ गोथौसिन खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों पिस्ता गोथां गाब। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि रांखान्थियारि सानथांखिफोरनि थाखाय मोनसे गोख्रों सान जागोन। जुदि नोंथाङा बबेयावबा गोलाव समनि थाखाय रां थिसननो सानदों, अब्ला बैसोगोराफोरनि सुबुरुनजों आगानसे सिगां लां। दिनै मावख'नि माखासे आद्रा थालांनाय हाबाफोरखौ फोजोबनो थाखाय एसे सम लानो गोनां जानो हागौ। फरायसाफोरा गावसोरनि फरायनाय आदबखौ सोलायनानै साबसिन फिथाय मोनगोन। जानाय-लोंनायाव गोरलैयै लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मै गाब। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनो नोंथांनि थिरांथा लानो हानाय गोहोनि सायाव फोथायनाय थानायनि खौरां होगासिनो दं। गुबुनजों थगायजानानै गेजेर-गेजेराव गावनि मावथांखिफोरखौ सोलायनो नाङा। फालांगियारि खोन्दोआव गोदान आदब बायनायनि थाखाय बे साना आबुं। गथ'निफ्राय माबा मोनसे मोजां खौरां मोननानै मेलेमनि बजाया खमायगोन। सावस्रिनि फारसे सांग्रांथि गैयैआ मोजां नङा। थोजासे उन्दुना ला। यगा खालाम जाहाथे गोसोआरि नारसिनथायखौ खमायनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। सिंह राशि। दिनै सिंह राशिनि थाखाय गावारि हाबाफोराव गोसो होनायनि सान जागोन। नोंथाङा धोरोमारि बिजाबफोरखौ फरायनाय एबा जायखिजाया सिबिनाय खामानि मावनायाव सम हगारनो हागौ। फालांगिजों सोमोन्दो लाखिनानै गोलाव दावबायनायनि बिथांखि लानो हायो, जाय इयुनाव फिथाय गोनां जागोन। माबा मोनसे बाथ्राखौ लानानै बिहाव-बिखुनजोजों दावराव-दावसि जानो हागौ। बेनिखायनो गावनि बिबुंथियाव गोदै लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गोमो गाब। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि आयनि फुंखाफोरखौ बांहोनाय आरो रांखान्थियारि दिदोमथि होनायनि सान जागोन। लोगोफोरनि हेफाजाबजों जायखिजाया थाबथानाय खामानिया हरखाबै गोख्रैथि मोनगोन, जाय गोसोखौ गोसो गुदुं लाखिगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गावजों गाव सनमान आरो गोथौ फोथायनाया बांगोन।
साख्रि मावनाय सुबुंफोरा बन्दनि सानखालिबो खामानि मावनायनि मोनसे गोदान सानस्रि मोननो हागोन जाय आरोबाव खामानि गोनां जागोन। बेलासि समाव गथ'फोरजों गेलेनायाव सम बारहोनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों सिन्दुर खमला गाब। तुला राशि। दिनै नोंथांनि गासै नोजोरा नोंथांनि जिउ राहा आरो इयुननि सानथांखिफोरखौ महर होनायाव थागोन। जिरायनाय सान थासेयावबो नोंथाङा फालांगियारि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायाव मुखुब जानो हागौ। नोंथाङा समाजनि माखासे गागि आरो रोंगौथि गोनां सुबुंफोरखौ लोगो मोनगोन जाय नोंथांनि सानस्रिखौ मोनसे गोदान दिथा होगोन। नखरनि आबहावाया गोजोन जागोन आरो बिमा-बिफानि बोर मोन्नायजों नोंथांनि खामानियाव फैनाय हेंथाफोरा गोजान जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों मुक्ता गुफुर गाब। वृश्चिक राशि। खाफालनि गोहो जानायनि थाखाय दिनै नोंथांनि सिगाङाव गोदान आरो सानस्लाबै खाबुफोर फैनो हागौ। जुदि नोंथाङा गोजौ सोलोंथाइ एबा जायखिजाया गोदान फरायफारियाव मुं थिसननो सानदों, अब्ला दिनैनि साना आगान लानो थाखाय जोबोद मोजां सान। बबेबा धोरोमारि एबा गोथार फोरबोआव बाहागो लानो खावलायनो हागौ। गोजाम देहायारि बेरामफोराव गोबां जौगागोन, जायनि जाहोनाव नोंथाङा गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों चन्दन आरो क्रिम गाब। धनु राशि। दिनै नोंथांखौ एसे सांग्रां थाबायनो बोसोन होयो। नोंथांनि आन्दोनि सानथांखिफोर एबा गावारि बाथ्राफोरखौ सोरबा बायजोनि सुबुंजों फोरमायनो दाबाव। सावस्रिनि बिथिङाव उदैनि जेंना एबा गेसनि जेंनाया जेंना सोमजिहोनो हागौ। बेनिखायनो समानथि आदार जा। गोब्राब समाव नोंथांनि जिउनि लोगोरिनि एंगारनो हायै हेफाजाबा नोंथांनि गोसोआव लोरबां जानो होनाय नङा। गायत्री मन्त्रखौ रोजाब। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें फान्थाव गाब। मकर राशि। दिनै हाबा जानाय जिउ आरो बाहागोदारि फालांगिनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान जागोन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों जायखिजाया गोजाम गोरोबलायनाया दिनै आबुङै जोबगोन आरो गावजों गाव गोरोबलायनाया गोथौसिन जागोन। गोदान मानसिफोरजों फालांगियारि सावरायनाया सिगांथिं दावगानो हागौ, जाय इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। बेलासि समाव नखरनि सुबुंफोरजों मोजां मोनजानाय रेस्टुरेन्ट एबा रंजानाय जायगायाव थांनो थाखाय हाबाफारि लानो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुवा गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा गावनि सुथुर आरो बेरेखाफोरखौ आबुङै फेजेनगोन। गोजाम दान्थे-बिदान्थे एबा आयेनारि आयदायाव नोंथांनि थाथाया गोख्रों जागोन, जाय मेलेमनि नारसिनथायखौ खमायगोन। रांनि सोमोन्दै गोजाम बाथ्राफोरखौ सुस्रांनायनि दिनै मोजां सान। थाबथानाय रांखौ होफिननो हागोन। बोथोरारि सोलायनाया एसे मेंनाय सोमजिहोनो हागौ, बेनिखायनो जिरायनायनि थाखायबो सम दिहुनना ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा निला गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि सोरजिलु आरो मेलेमारि गोहोआ समाजनि सिगाङाव मिथिजागोन। गथ'नि सोलोंथाइ एबा केरियारनि सायाव जायखिजाया गिदिर जिंगाया दिनै अरायनि थाखाय गोमोरलांगोन। सिगाङाव स्टक मार्केट एबा मिउचुएल फान्डफोराव रां खाथायनानै दिनै मोजां मुलाम्फा जानायनि नेरसोन दं। मोजां मोनज्लायनाय जिउआव गोदै थागोन आरो नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांनि सानस्रिफोरखौ आबुङै मान होगोन। गोसोआ खुसि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब।
अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव नोंथांमोननि साना माबोरै थांगोन एबा सानसेनि फानजामुथिखौ खोनासंनो एबा नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।